लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बे जाहैबाय नोंथांमोना नुगोन जोंनि फैबाय थानाय आसाम टेट आरो गुबुन गुबुन एग्जामफोराव बेयो सिलेबासाव थायो। जेरै बेयाव आसाम टेटआवबो दङ। बे जाहैबाय जैनिज्म एबा जैन धोरोमनि सायाव आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोमनि सायावबो फैगोन। दा बे हिसाबै नोंथांमोननो बाहाय गुबुन गुबुनफोरखौ गुबुन गुबुन भिडिअआव होदों आरो बाहाय जैनिज्म एबा जैन धोरोमनि सोमोन्दै नोंथांमोना बाहाय मोनगोन। जेरै बाहाय आसाम टेटनि बेलायावबो जोंहा बाहाय जैनिज्म आरो बुद्धिज्म बे मोननै दङ। बुद्ध आरो जैन धोरोम बे मोननैनि सायाव नोंथांमोनहा जेरैहाय नुदों सिलेबासाव जेरै जैनिज्म आरो बुद्धिज्मनि सोमोन्दै आङो गोबांथार एक्सपेक्टेड कुइसन्सफोरखौ लाबोखांबाय। नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नायगोन हागोन नायाखैबा। बेनिफ्राय जैनिज्मनि सोमोन्दै नै दा बे भिडिअआव मोनगोन आरो गुबुन गुबुनफोरखौ नोंथांमोनहा बेनिफ्राय गासैखौबो मोनजोबसिगोन। गाहायनि डिसक्रिपसनाव लिंक दं बे भिडिअआवनो, बेखौ थांनानै नोंथांमोना नायनो हागोन मोनफा मोनफा। नैबे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नायबानो जाबाय। दानिया फैदो बाहाय जैनिज्म एबा जैन धोरोमनि बागै जोंहा बाहाय मा मा मिथिनांगौ दङ। गोरलै गोरलै बाथ्राफोरखौ जोङो गोबाङानो मिथिगौ, नाथाय बाहाय गोबांथार नोंथांमोनहा मिथिफेरै एबा फैथावथाव जानो हाथाव गोनांखौ मोननो हागोन होननानै मिजिंथिनाय जादों। फार्स्टआव दङ जोंहा नुनो मोननाय जादों गाहायनि बबेयो जैन धोरोमनि मोन्थोर नङा होनदों। माने जैन धोरोमनि मोन्थोरफोरा मोनथाम दङ होनदों आरो बे मोन्थोरफोरनि गेजेराव बे मोन्थोरफोरा मोनथामा जैन धोरोमनि मोनथामा दङ, मोनसेया गैया होनदों, जैन धोरोमाव गैया। बाहायनो फार्स्टआव जोङो अहिंसा, बेनिफ्राय अनेक मा दं बेयाव अनेकंथावत बे मोनसे अनेकंथावत होननाय मोनसे दङ। बेनिफ्राय अपरिग्रह बे मोनसे, बेनिफ्राय कर्म बे जाहैबाय। बे मोनथामनि बेलायाव फार्स्ट सेकेन्ड आरो थार्डआ दं। कर्मआ नङा। कर्मआ जाहैबाय कर्मआ बुद्धिज्म एबा बुद्ध धोरोमनिसो मोनसे मोन्थोरमोन। दा बेखौबो नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै नायबा नुगोन जिहेतु। बेनिफ्राय दङ जोंहा नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै ला आरो नट खालामनानै ला। नोंथांमोनहा नट खालामनायनिबो सुबिदा मोनखागोन। बाहाय नोंथांमोनहा स्टप खालामनानै नायफैबानो जाबाय आरो स्क्रिनशट खालामनानैबो लिरख'नो हागोन। जैन धोरोमनि गुरुखौ बुङोनो मा बुङो नोंथांमोनहा नुदों बाहाय दालाइ लामा। दालाइ लामाथ' बुङा, दालाइ लामायाथ' बुद्धिज्म एबा बुद्ध धोरोमनि गुरुखौसो दालाइ लामा होनो। बेनिफ्राय दङ गुरुआथ' जाय हिन्दुआवसो होनो। बेनिफ्राय तीर्थंकराज, बे तीर्थंकराजआ जाहैबाय बुद्ध धोरोम जैन धोरोमनि गुरुखौ बुंनाय जायो, तीर्थंक एबा तीर्थंकराज। बेनिफ्राय ऋषियाथ' बे हिन्दुनिसो। दा बेनिफ्राय दङ नेक्स्टआव जोंहा जैन धोरोमा मोननै बाहागोआव गावदोंनो। बेनिनो मोनसेया दिगम्बर आरो गुबुन मोनसेया मा होनदों। बाहाय जैन धोरोमा मोननै बाहागोआव गावदों। बेनिनो बेलायाव मोनसेया मानो सितेम्बर होबाय जोङो, बेनिफ्राय हिनजान आरो महाजान होदों। दा मोनसेबो नङा दङ अपसना। दा बाहाय हिनजान आरो महाजानाथ' बुद्ध धोरोमनि मोननै बाहागोआव गावनायसो, बुद्ध धोरोमनि मोननै बाहागो गावनाय। बेनिफ्राय सितेम्बरानो जाहैबाय जैन धोरोमनि गावनाय गुबुन मोनसे मुं, आरो गुबुन मोनसे मुङा जाहैबाय सोंनायाव दंखायो, बे जाहैबाय दिगम्बर आरो सितेम्बर। बे मोननै बाहागोआव जैन धोरोमा गावदों होनदों। बेनिफ्राय नाय दिपावली, जोंहा कालि फुजा बे समावहाय फालिनाय जायो। बे दिपावली ओरैहाय जोंहा कालि फुजा फालियो। ओरैहाय खोला भारताव आरो सोनाब भारताव आरो सा भारतथिंजाय दिपावली फालियो। बे दिपावलीया गाहायनि बबे मोनसे धोरोमजों एबा गाहायनि बबे मोनसे धोरोमनि धोरोमारि रंजाथाइ फोरबो होनदों। बे जाहैबाय इस्लामनिथ' नंखाथारा, बुद्धनि एबा जैननि एबा हिन्दुनि बबे मोनसेया होनदों। बे जाहैबाय जैननि। मानो होनबा जों जा जैननिखौ लागासिनो दं, ओंखायनो जैननि जाजोबगोन बाहाय गासिबो। दिपावलीया जैन धोरोमनिफ्राय जोनोम जाजेननाय होनदों। बेनिफ्राय जैन धोरोमनि दिगम्बर बाहागोनि देरसिन फोरबोआ मा होनदों। जैन धोरोमा जे मोननै बाहागोआव गावदोंमोन, बेनि दिगम्बरनि देरसिन फोरबो होनदों। बाहाय दङ गोबां होनाय जादों, दुर्गा फुजा माबा माबि, अष्टानिका माबा माबि होदों। बाहाय जाहैबाय दशलक्षण फोरबोआनो। दशलक्षण फोरबोआ दिगम्बर बाहागोनि बयनिख्रुइबो देरसिन फोरबोनो जैन धोरोमनि। बेनिफ्राय गुबुन मोनसे सितेम्बर बाहागोनि देरसिन फोरबोआ बबेया होनदों। बेहाय जोङो गुबुन गुबुन होदों। बेनि बेलायाव नैबेसो पार्युषणआ जाबाय जैन धोरोमनि सितेम्बर बाहागोनि देरसिन धोरोम रंजाथाइ फोरबो होनदों, धोरोमारि फोरबो आरो। बेनिफ्राय रक्षा बन्धन, जे जों जिहेतु बयबो फालियो, रक्षा बन्धनाबो गाहायनि बबे धोरोमनि थोंजों सोमोन्दो दङ होनदों। अब्ला जोङो दा भारत नाङैनो बेखौ फालियो, बेखायनो जोङो मिथिया आरो बेयो जोबोद फेमास, बयनिख्रुइबो मुंदांखासिन। दा बेबो जैन धोरोमावसो बानायजेननाय होनदों। दाथ' हिन्दुआबो खाबाय, बर'फ्राबो खालाबायबावबायसो। दा बेबो माने खुनु माबा गैया, जेखौ फालियो बेखौनो जोंनाथ' नुबा लाग्रा दंखायो नालाय बर'फ्राबो दा खालाबायसै रक्षा बन्धन होननानै। नाथाय एक्सुवेलि बे जैन धोरोमनिफ्रायसो अरिजिन जानाय होनदों, हिन्दुनिबो नंबावा। दा बेखायनो रक्षा बन्धना जैन धोरोमनिफ्राय अरिजिन जानायनो। बेनिफ्राय भारतआव जैन धोरोमखौ गोसार होदोंमोन सोर? बे बांसिनै भारतआव एबा गाहायनि बबे सासे गुरुआ भारतआव जैन धोरोमखौ बांसिनै गोसार होदों बे होनदों। बे जाहैबाय गुरु नानक दं। गुरु नानकआथ' नङा, सिख धोरोमनिसो,
गौतमाबोथ' बुद्ध धोरोमनिसो, हजरत मुहम्मद बेथ' इस्लामनिसो। बे जाहैबाय पार्श्वनाथ महावीरा बा महावीर जैन होननानैबो बुङो जायखौ। बेनि गुबुन गुबुन गोबांथार नामफोर दं, बेफोरखौ नोंथांमोना लास्टसिम नायबा मोनगोन, ज' होदों खेबसेनो। अब्ला महावीरानो जोंनि भारताव बांसिन जैन धोरोमखौ गोसार होदों होनदों। आरो बेयाव मा होनदों, जैन धोरोमा गायसनगिरि हिसाबै महावीरखौ बुंदों बे नङा, बेखौ नोंथांमोना गोबाङानो गोरोन्थि सानो। जैन धोरोमनि गायसनगिरिया गोबां सिगांनिफ्रायनो थाखो थाखो गुरुफोर जाबोदों, नाथाय जोबथायाव जोंहा महावीर जैन बिथाङानो गोख्रोंसिन हिसाबै भारताव फोसावदों, नाथाय गुबै गायसनगिरि हिसाबै नागिरनानै मोननाय जायाखै। बेनिफ्राय जेखि जाया फैदो, बे महावीरनि जोनोमा गाहायनि बबे रायजोआव जादोंनो जुदि स्टेट हिसाबै बियोब्ला होनदों, बे जाहैबाय बिहार, गुबुन गुबुनफोराव नङा। बिहारावनो बिथाङा जोनोम मोनजेनदों होनदों, आरो थैनायाबो बिहारावनो थैदों। नाथाय जायगाफोरखौ नोंथांमोना गाहायाव नायलांबा नुगोन। दानिया भारतनि बबे रायजोआव बांसिनै जैन धोरोमखौ फालियो होनदों, जैन धोरोमखौ फालिनाय बांसिन जायगा बिहाराव जोनोम मोनदोंमोन बिथाङा, बेखौ साननो हागौ, नाथाय बे नङा। गोदान दिल्ली बेबो नङा, गवा बेबोथ' जानो हाया। बे जाहैबाय महाराष्ट्रआव जोनोम मोनदों, बेखौ मुखासथस लानांगोन, गोसोआव लानांगोन। महाराष्ट्र रायजोआव बयनिख्रुइ बांसिन जोनोम मोनदों, बांसिन जैन धोरोमखौ फालियो होनदों। बेनिफ्राय जैन धोरोमनि गोथार बिजाबा मा होनो, बेखौथ' नायथारनांगोन नङा होमबा? बे जाहैबाय आगम्स एबा आगम। बे आगमा जैन धोरोमनि गोथार धोरोम बिजाब, हलि बुक। बेनिफ्राय त्रिपिटकआथ' बेथ' बुद्ध धोरोमनि, कुरानाथ' बेयो इस्लाम, आरो बेदआथ' हिन्दुनि। दा बे गुबुन गुबुन गोथार धोरोम बिजाबफोरखौ जों मिथिखानांगौ। दा आगम्स एबा आगमा जैन धोरोमनि, आरो त्रिपिटकआ बुद्ध धोरोमनिमोन। दानिया आसामनि गोजामसिन जैन टेम्पोला बहा दङ होनदों? जैन टेम्पोल माने जैननि सिबिसालि, जैन धोरोमनि सिबिसालिया आसामाव बबेयाव दङ होनो? टिहुआवबो दं, गवालपारायावबो दं, सिलचरावबो दं, नाथाय बयनिख्रुइबो गोजामसिना जादों गुवाहाटियाव दङ होनदों। गुवाहाटिनि फेन्सि बाजाराव दङ होनदों। फेन्सि बाजाराव जों मालाबा गुवाहाटि थांबा नायनांगोन। बेनिफ्राय जैन धोरोमनि देरसिन मन्दिर एबा टेम्पोला मा होनो, बेखौबो गोसोआव ला, रानाकपुर जैन टेम्पोल होनो, रानाकपुर जैन टेम्पोल। दा बियो बबेयाव दङ होनदों, आरो मोननै अपसन जागोन बाहाय, बेखौबो सोंनो हागौ नामखौबो, आरो नङाबा बबेयाव दं बेखौबो सोंनो हागौ। जैन धोरोमनि बयनिख्रुइबो देरसिन टेम्पोल बे जाहैबाय रानाकपुर जैन टेम्पोल दंनो, बेयाव दङ। नायदो, उत्तर प्रदेश होदों, बिहार होदों, महाराष्ट्र होदों, नाथाय राजस्थानावसो दङ होनदों। बे राजस्थानाव दङ, बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। गुबुन गुबुन मोनथाम जिल्लाफ्राबो गासैबो बुद्ध जैन धोरोमजों सोमोन्दो गोनां, जेरै महाराष्ट्रआव बांसिन जादों जैनआ, बिहाराव जोनोम मोनदों जे महावीर जैन, आरो उत्तर प्रदेशआव गोबां सिबियारिफोर दङ, गुबुन गुबुन टेम्पोलफोर दङ। बेनिफ्राय महावीरनि जोनोमा जायगाया जादोंनो, नैबे मोनसे दाना फैबाय, महावीरनि जोनोम जानाय जायगा रायजो एबा स्टेट हिसाबैथ' बिहारमोन, नाथाय जायगाथारा बे जाहैबाय बैशालियाव जादों होनदों जोनोमा। बैशालियाव जोनोम जादों, सारनाथआवबो नङा, मेघाटआवबो नङा, बाराणसियावबो नङा। बेनिफ्राय गाहायनि सोरखौ निगन्त नटपुत्र मुङै मिथियो होनदों? निगन्त नटपुत्र बे जाहैबाय महावीर, बर्तमान महावीर एबा महावीर जैननि गुबुन मोनसे मुं, बेखायनो बेखौ लादों। दा बेखौ निगन्त नटपुत्रल' नङा, गोबां गुबुन गुबुन मुंफोर मिथियो, बेखौ आं दा फारिलाइ होदों, कारण बिथांनि नामा गोबां दङ। दाना बे गाहायनि सोर खोला भारताव जैन धोरोमखौ फोसावहैदोंमोननो? खोला भारतथिंजाय जैन धोरोमखौ जोबोद गुवारहालागै फोस्रावहैनो हानाया सोर होनदों? बाहाय दं सुधर्मन, इन्द्रबाबु, स्थुलाभद्र, बिनि गेजेराव रावबो नङा, नैबे भद्रबाबुआ खोला भारताव जैन धोरोमखौ गोबां गुवारहालागै फोसावहैनो हादों। बेनिफ्राय दङ महावीर जैनआ थैनायनि जायगाया बबे होनदों? महावीर जैनआ थैदों जोंना बिहारावनो थैदों बिथाङा, नाथाय जोनोम जायगायाव थैयाखै, थैनाया जायगाया आलादा, बे जाहैबाय भावपुरियाव बिथाङा थैदों, भावपुरि मुंनि जायगायाव, बिहारनि। दा बेयाव बिथाङा थैदों, आरो जोनोम जानाया जायगा जादोंमोन, जोङो दहायसो नुदोंमोन, बैशालियाव जोनोम जादोंमोन। दानिया जैन धोरोमनि मुंदांखा सोलोंसालि, बयनिख्रुइबो मुंदांखासिन सोलोंसालि जैन धोरोमनि सोलोंसालि मा होनो? दा बिक्रमशिला महावीर, बेखौ सोर गायसनदों होनदों? दा बिक्रमशिला महावीर बेखौ सोर गायसनदों? बे जाहैबाय धर्मपालआ गायसनदों होनदों, आरो बियो पाल डाइनास्टि बा पाल फोलेरफोरा गायसनदों होनदों। दा पाल फोलेरनि धर्मपाल राजाया बे जैन धोरोमखौ लादों, आरो बे जैन धोरोमनि बयनिख्रुइबो देरसिन सोलोंसालि बिक्रमशिला महावीरखौ गायसननाय जादों होनदों। दानिया पाल फोलेरनि खोथा होदों, जोंहाथ' टेटआव सिलेबासाव एनसियेन्ट आसामनि बेलायाव पाल फोलेरनि दङ,
बेनिफ्राय बर्मन फोलेरनि दङ, बेनिफ्राय सालस्ताम दङ, कसारि दङ, कच दङ, बेनिफ्राय बारभुइया दङ। दा बेफोर गोबां राजा फोलेरफोरनि बागै जोङो सिलेबासाव होनाय दं टेटनि बेलायाव, आसाम टेटनि बेलायाव। दा बेफोर जेसेबां दङ आं दा मख'नाय बेफोर गासैखौबो लाखांजोब्बाय। डिसक्रिपसनाव लिंक दं। गोबांथार जाथाव आरो फैखांनायखौ खिन्थाखांनायबो नोंथांमोना बाहाय मोननाय जागोन कुइसन्सफोर। दानिया दङ जोंहा बाहाय दं नुनो मोननाय जादों सयात बेद। नै सयात बेदआ गाहायनि बबेजों सोमोन्दो दङ होनदों। बेयो जाहैबाय जैन धोरोमजों। जैन धोरोमनिनो गुबुन मोनसे बिजाब बियो, बेखायनो बेखौ गोसोआव लानांगोन। दानिया फैदों बर्धमान महाबीरनि सोमोन्दै आङो एबा महाबीर जैननि सोमोन्दै आङो माखासे नोंथांमोननो बाहाय नट टाइप खालामना होदों। बेखौ सोंबा मोनफा मोनफा सोंजायोमोन, नाथाय नोंथांमोननो खेबसेनो हानायनि खोन्थाना होदों। स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय। बर्धमान महाबीरनि बिफा बे जाहैबाय सिद्धार्थ राजनो। सिद्धार्थ राज एबा सिद्धार्थ राजआ बर्धमान महाबीर एबा महाबीर जैननि बिफा होनदों। बेखौ गोसोआव ला, सिद्धार्थ राज आरो बिमाया जाहैबाय त्रिसल। त्रिसला बिमानि नाम आरो बिफानि मुङा सिद्धार्थ राज। दानिया जोनोमा जादोंमोन 599 BC बैशाली बिहारनि, दहायनिफ्राय बुंखादों। थैनाया जादों 527 BC भावपुरी बिहाराव। बेनिफ्राय दहायनि बुंनाय बादियै महाबीर जैननि गुबुन गुबुन मुंफोरा मा होनदों? बीर होननानैबो मिथियो आरो अति बीर होननानैबो मिथियो, माने जोबोद मा होनो बीर माने जोहोलाव। जोंनावथ' बीर जोहोलाव होननानैबो मिथियो। अति बीर माने गोबां बीर, महाबीर माने गोबांथार गोहोनि बिगोमा बीर जोहोलाव बे। बेनिफ्राय बर्धमान होननानैबो मिथियो। बेनिफ्राय सनमति, बेनिफ्राय सनमिति नवापुत्र दहाय सोंदोंमोन नङा होमबा? बे मोनसे सनमति नवापुत्र बेखौबो होनो, नङाबा केशबबो होनना बुङो, नङाबा केभेल होननानैबो बुङो होनदों। दा बेफोरो गासै गुबुन गुबुन नामफोर दङ होनदों महाबीर जैननि। मोनफा मोनफा सोंनो हागौ। गाहायनि सोरखौ नट्यापुत्र दहायथ' सोंदों, दा केभेल होननानै मिथिनाय जायो, बिदिबो सोंनो हागौ। बा अति बीर होननानैबो सोङो। बीर होनबाथाय बे जोंना धोरोमनिया मोननैल'खा नालाय, बुद्धखौथ' बीर होनखाया। बेखायनो मा जाबाय, बीर होनबाथाय बे महाबीरानो फैखाबाय। आरो बुद्धआ गौतम बुद्धनाथ' मोनसेल' उन्दैनि नामल' दङ। बेनिफ्राय गाहायावथ' मा होनो गुबुन गुबुनथ' नाम थायाखै, गौतम बुद्धना मोननैल'खा। दा बेखायनो नैबाव जेसेबांनाखि गुबुन माबा माबि सोंदेरगोन बे जैन धोरोमनि गायसनगिरि एबा महाबीर जैनानो जाखागोन। आरो धोरोमनि बिथिङाव मोननैल' दंखायो, गुबुन गुबुन धोरोमफोरखौ होखायाखै सिलेबासाव। बेखायनो मोखास्त' लानांगौआ जेबो गोरा बाथ्रा नङा। एसेयावनो हायो। आसा खालामो नोंथांमोनहा माखासे गोबांथार हेल्प मोननाय बायदि मोनदों। डिसक्रिपसनाव गोबांथार भिडिअ दं, बेखौ नाय, शेयार खालामनानै हो, गुबुनफोराबो मोनहैनो हाथों। गोजोन्थों।